खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबि बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो बिसायख'थिनि हिंसायारि जाथाय अदालगुरियाव इउपिपिएलनि मददगिरिनि गारिनि सायाव अन्थाइजों खुबैनाय जाथाय जायजों गारिनि ग्लासफोरा बायनानै थेर बेथेर जायो रिहन दैमारिनि मददगिरिफोरानो बेखौ खालामदों होननानै अजदखौ होयो अदालगुरिनि इउपिपिएलनि बिजाथि दिपेन बर' बिथाङा रिहन दैमारिया फिनानै दोननाय जायखौ जाहोनानै लोंहोनानै रां होनानै दोनदों बिसोरनो बेबायदि खालामदों होननानै अजदखौ होयो दिपेन बर'आ बे जाथायखौ लानानै पुलिस थानायाव केस होनाय जाबाय इलेक्शन कमिशन अफ इंडिया आरो रिटार्निं अफिसारनोबो अजदखौ होनाय जाबाय 24 घन्टानि गेजेराव दायनिगिरिखौ एरेस्ट खालामाब्ला प्राइम मिनिस्टार नरेंद्र मोदी आरो नखर मन्थ्रिनिसिम गोसोखां बिलाइखौ लिरहरगोन होननानै बुंथियो दिपेन बर'आ ओजोंहाय न'दुवार विधान सभा बियाबावबो बिसायख'थिनि हिंसायारि जाथाय कंग्रेसनि बिजाथि सुनील छेत्रीखौ गाज्रियैनो गाग्लोबदों बिसायख'थिनि फोसावदिं मेल खुंहैनायावनो बिजाथिखौ गाज्रि गाग्लोबदों जायनि थाखाय बिजाथिखौ 4 सुबुङा हमनानै दैखांनानै गारिसिम लानानै फैनो गोनां जादों पुलिस प्रशासना जेबो रैखाथि होनो हायाखै बा रैखाथि होनायाव फेलें जादों जायनि जाहोनाव जोंखौ सैमा बायदि खालामदों होननानै फोरमायथियो भुगिनांनाय बिथांमोनहा दिनै 31 मार्च बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सान बिटिसि सेक्रेटारियेट आरो बिटिसि एलएनिसिम बेखौनो मिथिहोदों दि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 70थि जोनोम सानखौ बिटिसि सेक्रेटारियेटआव दिनै फालिनाय जागोन फुंनि 9 रिंगायाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखायाव बिबारजों मान बावनानै बिथांनि 70थि जोनोम सानखौ फालिनाय जागोन रायजो राजाखौ थगायनायनि थाखाय दुगा खुगानि थाखाय आरो थगायसुला जानायनि थाखाय 5 बोसोरावनो प्रमद बर'नि सरकारा बायदों बे खोथाखौ बुंथियो लाइमोन बिपिएफनि दैदेनगिरि बिक्रम दैमारिया मख'नो गोनांदि लाइमोन बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा बिसायख'थिनि फोसावदिं मेल खुंनायाव मैखोमै बारसोमदों अदालगुरियाव रिहन दैमारिनि जानानै फोसावदिं मेल खुंनायाव मुखुब जेराव प्रमद बर' आरो दिपेन बर'नि हेंथा गोबां खोथा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों अदालगुरि बियाबा रिहन दैमारिनिखा बेयाव दिपेन बर'आ जेबो फेक्टर नङा दिपेन बर'खौ गोरलैयैनो रायजो राजाया फेजेनगोन बेखौ रायजो राजाया मोजाङैनो मिथिखायो होननानै बुंथियो बिक्रम दैमारिया बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिबावोदि फरायसा आफादाव थानाय समावनो दिपेन बर'आ बर' रायजो राजाखौ थगायदोंमोन फरायसा आफादाव थानाय समावनो बिथाङा 3 बिबान लादोंमोन मोनसेया गोथार फरायसा आफादनि बिबान नैथिया गोथार फरायसा आफादाव थानाय समावनो बिजेपिनि एजेन्ट आरो थामथिया इउपिपिएलनि एडभाइजार बायदि खामानिखौ मावदोंमोन गोथार फरायसा आफादाव थानानैनो बिथाङा रायजो राजाखौ गुलि थगायदोंमोन दाथ' आरो राजखान्थियाव माथो दङ राजखान्थियाव सोंखारिनाय रायनाय नंखाय खोथा बुंनाय देरहानो थाखाय रायजो राजाखौ थगायनो नाजानाय आरो बुथारखुमानायसिमबो जायो अब्ला बे जायगायाव फैनानै बिथाङा रायजो राजाखौ बेसेबां थगायगोन बेखौ रायजो राजाया साननानै नाय होननानै बुंथियो बिथाङा लोगोसे बुंथिबावदि थगायसुला दुगामारा दैदेनगिरिफोरखौ रायजो राजाया सिनायनो आद्रा गैला प्रमद बर' बिथाङा सैथोजों थांनानै खामानि मावनायमोनब्ला रायजो राजाया बिथांखौ देरहाहोगौमोन बेनो फोरमान जोंहा बारा बुंनांगौनि गोनांथि गैया होननानैबो बुंथियो लाइमोन दैदेनगिरि बिक्रम दैमारिया माखासे गरिब आइजोफोरनि अरुणोदय दाननायखौ लानानै दासान्दि आइजोफोरनि गेजेराव खुद्रिनाय बिपिएफ सरकार फैनाय लोगो लोगो अरुणोदय दान जानायखौ लानानै दुखु फोरमायनायजों लोगोसे सरकारनि हेंथा गोबां खुद्रिनायखौ नुनो मोननाय जादों जायगा जायगा जायफोर आइजोफोरनिया अरुणोदय दान जादों बिथांमोननि मुंखौ हरफिनगोन मानोना बियो आसाम सरकारनिसो बिथांखि होननानै रादायखौ होयो दिपेन बर' बिथाङा बेनि अनगायैबो माखासे एजेन्डाफोरखौ रायजो राजानि सिगाङाव फोरमायो दिपेन बर'आ जाहाथे खामानि मावनो हायो बेनि थाखाय बिएलटि एनडिबिनो खाबु होनाय बायदि आंनोबो खेबसे खाबु हो होननानै गले गले खावलायो दिपेन बर' बिथाङा आरो अदालगुरियाव आं 100% देरहागोन होननानैबो दाबि खालामो बिपिएफ सरकारा बेकार लाइमोनफोरनो 2 लाख रां होनाया गावसोरनि नखरनिफोरासो लाजोबदों इउपिपिएल सरकारा सेल्फ हेल्प ग्रुपनो 25,000 रां होनायखौ खम खालामनानै सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोरनो 15,000 रांल' होदों होननानै अजदखौ होयो अदालगुरियाव देरहासार जानो हायोब्ला अदालगुरि मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटाल गायसनगोन उदालगुरि कलेजखौ इउनिभार्सिटियाव आपग्रेड खालामगोन एनआईटी गायसनगोन ट्राइबेल इउनिभार्सिटि केम्पास बानायगोन होननानैबो रादायखौ होयो दिपेन बर' बिथाङा ओजोंहाय हाग्रामा महिलारिया नखरारि राजखान्थि खालामदों होननानै एमपि जयन्त बसुमतारी बिथाङाबो रायजो राजानि सिगाङाव फोरमायथियो हाग्रामा महिलारिनि बिबोनाङा इएमखा आरो हाग्रामा महिलारिया गावनि बिसिनो एमएलएनि टिकेटखौ दाहोबावबाय बिथाङा जुदि देरहाफ्राङोबा मन्थ्रिखौबो नखरनिनो होगोन गुबुना मोननाय नङा होननानै बुंथियो बे समाव बर'फोरा बिपिएफनो भट होखाया आरो मुस्लिम भटारफोराबो बिपिएफआ एनडिएआव हाबनायनि थाखाय भट होनाय नंला होननानै बुंथियो
BPFआ मोननै 18 मार्चआव देरहानायनि उनावबो मोनब्रै मार्चखौ BJPनो एंगारनानै होनायखौ लानानै BPFनि मावथिफोरनि गेजेरावनो खुद्रिनाय होननानैबो फोरमायथियो MP जयन्त बसुमतारी बिथाङा। विधानसभा बिसायख'थिखौ नोजोर होनानै बिसायख'थिनि मडेल कड अफ कन्डाक्ट सोलिफुबाय थानाय समावनो रायजोनि माखासे जायगायाव गोबां लाख रां हमनो हादों। जेरै क'क्राझाराव मैयानि सानाव 5,60,80,000 नोगोद रां हमनो हादों। पुलिस आरो फ्लाइं स्क्वाड टीमा रुटिन चेकआप खालामनाय समावनो सासे फालांगिरिनिफ्राय 5,80,000 नोगोद रांखौ हमनो हादों। जाय फालांगिरिनिफ्राय रांखौ हमनो हादों बिथाङा मानि थाखाय बे रांखौ लाबोनाय, बबेयाव बेफोर रांखौ लांगोन, बबेयाव बे रांखौ बाहायगोन बेफोरनि सोमोन्दै सोंनाय फिननाय खालामनायाव नांगौ बायदि फिननाय होनो हायाखै। जायनि जाहोनाव बिथांनाव मोजाङै सोंनाय फिननाय लानो थाखाय बिथांखौ हमनायजों लोगोसे 5,80,000 रांखौ जब्द खालामनाय जादों। बेनि अनगायैबो फ्लाइं स्क्वाड टीमा नोगोद 6 लाख रां हमनो हादों तामुलपुराव। तामुलपुरनि गरेस्वरनि बाङालिपारायाव हमनो हादों बे 6 लाख नोगोद रांखौ। रन्जन दैमारिखौ बिटिआरनि चिफ बानायनो सिमां नुदों सिडली विधानसभा बियाबनि UPPLनि बिजाथि आरो थांनाय BTC सोरखारनि गोहोगोरा बारग' EM रन्जित बसुमतारीया। रन्जित बसुमतारी अदेबानि फेरेंगाया मा फोरमायदों बेखौ नोंथांमोननो गिबियाव मिथिहोनो आखायाव लाबाय। बेनि उनाव थांनाय 5 बोसोराव बिथांमोना जेब्ला सोरखाराव दंमोन अब्ला रन्जन दैमारिखौ लानानै बिथांमोननि साननाय हनाय आरो रावफोरा माबायदिमोन बेखौबो फोरमायगोन फारि फारि। गिबियाव बिआर फेरेंगा बिथाङा बुंथिदों दि BTCआव इन्टारिम गभर्नमेन्ट जायोब्ला रन्जन दैमारिखौ BTCनि चिफ बानायनो थांखि लादों। जुलाइ दानाव पार्लियामेन्ट सेसनाव 125 एमेन्डमेन्ट बिल पास जानायनि सिगांनो रन्जन दैमारिजों लोगोसे रन्जन दैमारिजों जोबथेसालियाव थाफानाय साद' NDBनि सोद्रोमाफोरखौ जोबथेसालिनिफ्राय बख'गोन होननानै बुंथियो फेरेंगाया आरो इन्टारिम गभर्नमेन्टआव रन्जन दैमारिखौनो BTCनि चिफ बानायनो थांखि लादों होननानै फोरमायथियो। नाथाय सोंथिया बेसो रन्जन दैमारिखौ लानानै राजखान्थि गेलेनो सानदों नामा फेरेंगा बिथाङा? जेरावनाखि थांनाय 5 बोसोराव बिथांमोनहा गोहोआव दंमोन नाथाय गोहोआव थासेयावबो उदां खालामनो हायाखैमोन रन्जन दैमारिखौ। रन्जन दैमारिखौ उदां खालामनायनि बेलायाव BTC सोरखारा मदद होयोब्ला उदां खालामनो हायो होननानै रन्जन दैमारिनि उखिला गोबां खेब बुंबोदोंमोन। नाथाय BTC सोरखाराव थानाय दैदेनगिरिफ्रा जेरै फेरेंगानिफ्राय लानानै गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथांमोन आरो गुबुन गुबुन दैदेनगिरिफ्रा बेखौनो बुंबोदोंमोन दि रन्जन दैमारिखौ आयेनासो दायनिगिरि फोसावदों। बिटिआर गोरोबथायाव सागान होनायनि सिगांनो रन्जन दैमारिखौ आयेना दायनिगिरि फोसावदों। बेनिखायनो रन्जन दैमारिया आयेननि गेजेरजोंसो गगोन होननानै बुंबोदोंमोन। जाय दैदेनगिरिफोरनि बुंनायखौ रायजो राजाया दासिमबो बावनानै थाङाखै। नाथाय बे रन्जन दैमारिखौ बख'नानै BTCनि चिफ बानायनो थांखि लादों होननानै राजखान्थिगिरिफ्रा बे समाव राजखान्थि खालामनो नाजानायखौ नुनो मोननाय जादों। बांसिन जाखांबायना? जाखांबाय। ओमफ्राय दा माबायदि नुखो? सिगां मोजां नुदों, मोजां नुजोब्बायना? सिगांथ' नुवाखैमोन ना? नुवाखै आं इसेबो दासो। नों दा माबायदि मोनदों बेखौ खिन्थाबाय। मोजां सान्थियाव। दाथ' नुजोब्बायना? सिगांथ' नुदोंना नुवाखैमोनना? नुवाखै। दानि नोंसिनि महरखौ नुवाखै। दा नुबाय। मोननैबोथ' नुवामोन ना? नोंसिनि महरखौ दा नुजोब्बाय। दाथ' मोजां नुबायना? ओमफ्राय दा नोंथांनियावबो मेगननि जेंना जादों नामा? जुदि नोंथांनियाव मेगननि जेंना जादोंब्ला नोंथाङा बङाइगावआव थानाय आइ हस्पिटालाव थांनानै मेगनखौ आनजाद नायनो हागोन। गुबुन गुबुन मेगननि जेंनाखौ फाहामनो हानायनि राहा दङ बङाइगावनि आइ हस्पिटालाव। लोगोसेनो मेगनाव जालामा खोबनायखौ पेक' कम्पिउटार मेसिननि गेजेरजों अपारेशन खालामनो हानायनि राहा दङ। बेनि अनगायैबो गुबुन गुबुन जेंनाफोरखौ नायनो हागोन आरो फाहामथाय लानो हागोन बङाइगावनि आइ हस्पिटालनिफ्राय। बे हस्पिटालाव नोंथांमोनहा गुबुन गुबुन डक्टरफोरखौ मोननो हागोन, जेरै डक्टर आशराफुल आलम, डक्टर मेघाली शर्मा आरो डक्टर रुमि दास। बिथांमोनजों नोंथांमोनहा लोगो हमनानै गाव गावनि मेगननि जेंनाखौ फोरमायथिनो हागोन आरो आनजाद नायनो हागोन। थावनिया जाहैबाय लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव आरो बास स्टेन्डनि साखाथियाव। फोनांजाबनो थाखाय 6900949900 बे जानबुं नाम्बारावबो नोंथांमोनहा सुलाद लाहरनो हागोन। गोजोन्थों। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो। लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।